गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोन्नैसो खौरांफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिआर गोजोन सुक्तियाव थानाय 9.2 दफा बायदियै बारग' एनडिएबि केडारफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ एबा रिहेबिलिटेसनखौ मैया बाक्सा जिल्लानि तामुलपुराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों बाक्सा आरो उदालगुरिनि बारग' एनडिएबिफोरनो रांनि अनसुंथाइखौ होनाय बायदिनो दिनै 6 दिसेम्बर खालिबो चिरां आरो क'क्राझारनि बारग' एनडिएबिफोरनि थाखाय रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ क'क्राझाराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै बारग' एनडिएबिफोरनो 4 लाख रांनि अनसुंथाइखौ राननानै होनाय जाबाय। मख'नो नांगोनदि बे मेहेरगोनां हाबाफारियाव एबा बारग' एनडिएबि केडारफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसेनो आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल, केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि इएम एमसिएलए बिथांमोननि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। गुबुन फारसेथिं मोनथिनो हानाय बायदिब्ला बे साननैनि हाबाफारिजों बारग' एनडिएबिफोरनो रांनि अनसुंथाइखौ होनाय जादोंब्लाबो नाथाय खायसे एनडिएबि केडारफोरा बे खेबावबो रांनि अनसुंथाइखौ सरकारनिफ्राय मोननो हायाखै एबा बिथांमोना थालांबावबाय। बिनिखायनो बिथांमोननि थाखाय एबा थालांबावनाय बारग' एनडिएबि केडारफोरनो फैगौ समाव एबा मास मोननै मोनथामसोनि गेजेरावनो सरकारा रांनि अनसुंथाइ एबा रिहेबिलिटेसन होनायनि हाबाफारिखौ लानाय जाबावगोन होननानैबो मिन्थिनो हानाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्ला बिसाया 4थि बोसोरारि जथुमाखौ मैया 5 दिसेम्बर खालि गाजा गोमजायै सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गोदान गोजाम गासै सा 200निबो बांसिन महरगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे बोसोरारि जथुमाजों लोब्बा लाखिनानै देंखो रोजाबनाय, मोसानाय लोगोसे चिरां जिल्लानि सुंद' सावथुननिफ्राय साबसिन फाव दिन्थिगिरि, साबसिन देंखोगिरि, साबसिन बिथोनगिरिफोरखौ बे हाबाफारिनि गेजेरजों सायख'नाय जादों। गुबुन फारसेथिं मोनथिनो हानाय बायदिब्ला बे हाबाफारि खुंफुंनायाव चिरां जिल्ला बिसाखौ बिटिआर सरकारा हेफाजाब होदों एबा राङारि अनसुंथाइ होदों। बिनिखायनो बिटिआर सरकारखौ चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ साबायखर बावदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बाक्सा जिल्ला सापागुरि बियाबनि रायजो राजाफोरा मिजिं थिनानै भट होना मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौ देरहासार खालामहरदों। नाथाय बिथाङा देरहासार जानानै आसामनि मन्त्रि जासेयावबो सापागुरि बियाबनि सरासनस्रा रायजो राजाफोरा दिनैसिमबो मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौ नागिरनानै मोनाखै एबा लोगो मोना। दिनैसिमाव बिसायख'थि खुंफुंनाया 6 दान बारलांसेयावबो इउजि ब्रह्म बिथाङा मन्त्रि जानानै बियाबनि जेबो खामानिखौ मावाखै। बे गोख्रों अजदखौ होदों सापागुरि बियाबनि बारग' एमएलए एबा बिपिएफनि मुसलपुर जिल्ला आफादनि आफादगिरि हितेश बसुमतारी बिथाङा। मख'नो नांगोनदि थांनाय सनिबार खालि बागानपारायाव दोलोनि मावखुलियाव बागानपारा ब्लक कमिटि दानायनि थांखिजों खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव आफादगिरि मासि सामलायनानै बारग' एमएलए हितेश बसुमतारीया बे गोख्रों रावखौ बुंथिदों। बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि थांनाय बिसायख'थियाव जेरैबायदि रायजो राजाफोरनो प्रमद बर' बिथाङा खोथा होदोंमोन, बेफोर खोथा बायदियै दिनैसिम बिटिआर सरकारा मोनसेबो मावफुंना होनो हायाखै। बिनिखायनो फिन रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोखौ अनसायफिनदों एबा नागिरफिनदों होननानैबो बुंथिबावो बारग' एमएलए हितेश बसुमतारीया। गुबुन खौराङाव फैदो। बर' हारिनि गेजेराव थुनफावथाय दिन्थिनायखौ अरायबो फोथांनानै लाखिनाय थांखिजों आरो लाइमोनफोरखौ बिनि फारसे सांग्रांथि होनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो बे बोसोरावबो अख्रां दा स्काइनि बानजायनायाव बाथि बुरखां खिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे बादायलायनायाव जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय फैनानै फरायसालिमा आरो हारिमुआरि आफादफोरनि गासै मोन 8 थुनफावथाय हान्जाया बाहागो लादों होनना मिन्थिनो हानाय जादों। मिन्थिनो हाबावनाय बायदिब्ला थुनफावथायनि आयदा बायदियै ड्राग्सनि सायाव दिन्थिनाय बे थुनफावथाय बादायलायनायाव साबसिन ड्रामा महरै अननायनि बिस सावथुनखौ दिन्थिनो हानानै तामुलपुर डिग्री कलेजनिया देरहानो हायो होनना मिन्थिनो हानाय जादों। आरो नैथियाव साबसिन ड्रामा महरै ड्राग्स आउलियाखौ दिन्थिनानै नायजाब आफाद आरो थामथियाव साबसिन ड्रामा महरै खामग्लिनाय बिखानि अरखौ दिन्थिनो हानानै मिस्टार आर'नाइ नायजाब हान्जाया मोननो हायो होनना मिन्थिनो हानाय जादों। आरो बे एखे रोखोमैनो साबसिन फावखुंगुर महरै सुदेमसार बसुमतारी, साबसिन फावखुंग्रि महरै सुजुमा बर' आरो साबसिन मिउजिक दामगिरि महरै महेन्द्र बर' आरो साबसिन बिथोनगिरि महरै बाकुल बर' बिथांमोना मोननो हायो होननानै मिन्थिनो हानाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो।
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बालनारि गामिनि दानसोरां नार्जारिया बावैसो सान सिगां गवायाव जानाय वाक' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप 2002 बाहागो लानानै सनानि मेडेल देरहासार जाना बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा देरहासार जानानै न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो हरखाब मिन्थिस्लाबै बेरामाव गोग्लैनानै न'आव मोनफैयैनि सिगांनो बिथाङा रुंसारि जायो। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव नखरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा, बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरानो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मानोना बिथांनि अबथिरा रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुफुंख' हायै खहा जानानै थाबाय। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि जिउ गैयै देहाखौ मैयानि सानखालि न'आव लाबोना जोबथा बिदाय होबाय होनना मिथिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि बिथांनि जोबथा बिदायनि सानाव ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि जलेन दैमारि, बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारि, 30 नं गनेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर', बिटिसिनि इएम दावबायसा बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गरेस्वर फरायसालिमानि फरायसुला फरायसुलि, गरेस्वर बेंखननि एसटिसि गासै बिथांमोना जाफुंसार गेलेगिरि रुंसारि दानसोरां नार्जारिनि जोबथा बिदायनि सानाव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे दुखुनि सानाव बाहागो लाफैफादों होनना मिथिनो हानाय जादों। आरोबाव गुबुन खौराङाव फैदो। कक्राझार जिल्लानि जोहोलाव दैमालु रडजों नांजाबनाय कारिगाव हाथाइसालिनि 6 किल'मिटारसो सा ओनसोलाव थानाय आवदां बाजारा 1996 इं मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो दिनैसिमाव 25 बोसोराव आगान होफैबाय होनना मिथिनो हानाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिनैसिमाव आवदां बाजारा 25 बोसोर जाफैनायनि थाखाय आवदां बाजारनि हाथाइ सामलाय आफादा दिनैनिफ्राय जागायनानै एबा दिनै 6 थारिखनिफ्राय लानानै 7-8 दिसेम्बर सानथामनि हाबाफारिजों आवदां बाजार हाथाइसालिनि रुफाथि मायथाइ फालिदों होनना मिथिनो हानाय जादों। आरोबाव फैबावदो। थांनाय सनिबारखालि सिनाय मोनै उदखारिफोरा नागालेण्डनि मन जिल्लायाव सा 13 सुबुंफोरखौ इनायै गावथारनायनि उनाव जिल्लानि सदर थावनियाव दासान्दि दुंहाव थासारि सोमजिदों होनना मिथिनो हानाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै उदखारिनि गुलि गावनायाव सा 13 खैला जावग्रा मावदांसाफोरा रुंसारि जादों। मोनथिनो हाबावनाय बायदिब्ला नागालेण्डनि मन जिल्लायाव थांनाय सनिबारखालि मोनाबिलि समाव मावदांसाफोरा खैला खनिनिफ्राय गंसे गारिजों गिदिंबोफिननाय समावनो बे जाथाया जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। चिरां जिल्लानि रुनिकाटा थाइखाजरा राइन' गेलेग्रा फोथाराव सेथि बड'लेण्ड फिस काप 2002 जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि थाइखाजरा राइन' गेलेग्रा फोथाराव सुबुंथिनि फाउन्डेसनजों लोगोसे राइन' स्पर्टिं क्लाब आरो लाइब्रेरियानि हेफाजाबाव खुंफुंनाय गिबि खेब बड'लेण्ड फिस काप 2002 जोलुर बादायलायनायखौ मैया आर'नाइ दावहारु एफसिजों आरो कन्ट्रेक्टर एस'सिएशन चिरां एफसिजों बादायलायनाय हाबाफारिया जागायजेनदों। रायखांनो नांगोनदि बे बादायलायनाय हाबाफारिया मैया 5 दिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 19 दिसेम्बरसिम खुंफुंजागोन आरो बे बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हान्जानो 1 लाख रांनि बान्था आरो रानार्स आप हान्जानो 50,000 रां आरो साबसिन गेलेगिरि महरै 10,000 रांनि बान्था होनाय जागोन होननानै मिथिनो हानाय जादों। रायखांनो नांबावगोनदि बे बेखेवनाय हाबाफारियाव मैया आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि हेमेन्टनाथ ब्रह्म, बिथांजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला आरो मेन्देला बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानो। गोजोन्थों।